अनजा ख्रीष्टप्रियफोर नोंथांमोना जेब्ला बेबायदि जाथायफोरखौ नुयो एबा बेबायदि जाथायफोरखौ खोनायो अब्लाना नोंथांमोना मा होननानै सानो गोसोआव हयथ' नोंथांनि गोसोआव गोबां रोखोमनि गुलाय गुजाय फिननायफोरा फैनो हागौ। दिनै जिसु ख्रीष्टखौ नाजावनायाव जिसु ख्रीष्टजों लोगोसे थांना थानायाव बे जिसु ख्रीष्टखौ सैथो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव जों जेब्ला जारिमिनखौ बोलानानै नायगोन दानिफ्राय लानानै गोदो गोदायसिम जों नुनो मोनगोन गोबां मानसिफोरा जिसु ख्रीष्टखौ नाजावनायखाय सिथार जादों। गोबां मानसिफोरा जिसु ख्रीष्टखौ नाजावनायखाय बुजादों। गोबां मानसि सुबुंफोरा जिसु ख्रीष्टखौ नाजावनायखाय न'निफ्राय होखारजादों, न' बां सावजादों। गोबां आइजोफोरा जिनाहारि खालामजादों, गोबां सिख्लाफोरा जिनाहारि खालामजादों, गोबां फिसाज्लाफोरा सिथार जादों। अनजाग्रा प्रियफोर जों जारिमिनखौ जेब्ला बोरलागोन बेबायदि जाथायफोरखौ जोङो नुनो मोनगोन। नाथाय मानो बेबायदि जायो? दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि धोरोमफोर दङ। धोरोमफोरनि सायावहाय जायखौ जि इसोर होननानै आस्था लाखिनानै खुलुमगासिनो दङ। गोबां रोखोमनि धोरोमफोरखौ मुं लानानै दङ। नाथाय बिथांमोननि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जानाय नङा। नोंथाङा जुदि सासे हिन्दु जानानै थांनानै दङब्ला, नोंथाङा जुदि सासे सिख जानानै थांनानै दङब्ला, नोंथाङा जुदि सासे मुस्लिम जानानै थांनानै दङब्ला एबा आलादा आलादा रोखोमनि बुहुमनि जि धोरोमफोर दङ बै धोरोमफोराव दङब्ला बैफोर धोरोमफोराव सिथार जानाय नङा, बुथार जानाय नङा। नाथाय जेब्ला जिसु ख्रीष्टखौ नाजावगोन, जिसु ख्रीष्टखौ उनसंगोन, जिसु ख्रीष्टनि जागोन, अब्लाना थारना फैगोन, सिथार जागोन, न'निफ्राय होखार जागोन, न' सावजागोन, बायदि बायदि रोखोमनि जाथायफोरा जायो आरो खालामजायो। गासै बाथ्राफोरखौ मोनथिजोबनो थाखाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम आंनि बे भिडिअखौ नायगोन, अब्लाना नोंथाङा गासै बाथ्राखौ रोखायै मोनथिहैजोबनो हागोन। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो सोमोनांथाव इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामगोन। आरो लोगोसेयैनो नोंथाङा मोनसे लाइक होगोन। नोंथांनि मोनसे लाइकआ आंखौ गोबां मटिभेट खालामो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। अनजाग्रा प्रियफोर देवब्ला जोङो जि सावरायनांगौ बाथ्रा फारसे आवगायलांदों। उरिष्यायाव गिर्जा सावदोंनो, बिहाराव मानसि सिथारदोंनो, बिहाराव गिर्जाफोरखौ सावदों, बिहाराव गिर्जा न'खौ सिफायदों। गोबां रोखोमनि दाब दाब स्टेट, दाब दाब रायजोफोराव ख्रिस्टियानफोरनि सायाव गोबां रोखोमनि अन्याय जानाय, गोबां रोखोमनि धारना जानायखौ जों मेडियानि गेजेरजों गोबां नुनो मोनबाय थायो। दानि बोहैबाय थानाय समाव आथिखाल मुगायाव बे जाथाया गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ। जिसु ख्रीष्ट खुलुमग्रा सुबुंफोरखौ, सैथो इसोर खुलुमग्रा सुबुं व्यक्तिफोरखौ दिनै जोंनि भारताव गोबां धारना होगासिनो दङ। गोबां व्यक्तिफोरा, जों गोबां माखासेफोरखौ मेडियानि गेजेरजों मोनजोबनो हायाखैसो। सिरि सिरि बबेयाव माबायदि सिथार जाखुमादों जों बुंस'जोबनो हाया। बे जाहैबाय भारतनि बाथ्रा। नाथाय बुहुम नाङैनो दिनै ख्रिस्टियानफोरनि सायाव अन्याय खालामनाया गोबां दङ। गोबां जायगाफोराव गिर्जा न' सावजादों, गोबां जायगाफोराव सिथार जादों, गोबां जायगाफ्राव गावथार जादों। बबेबा हादोरफोराव जिसु ख्रीष्टनि मुं लायोब्ला, ख्रिस्टियान होननानै मुं लायोब्लानो गिनो गोनां जायो, गावथार जायो। बेबायदि हादोरफोरबो दङ। अनजा ख्रीष्टप्रियफोर, बेफोर गासैबो मानो जादों? जों साननो नांगोन, जों थर खालामनो नांगोन। जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ ओरैनो बैयाव ख्रिस्टियानफोरखौ सिथारदोंनो होननानै ओरैनो धेमालिफोर बाथ्राफोर बायदि जोङो सिरि सिरियै सिमांफोर बायदि बावलांनो होननानै सानब्लाबो जानाय नङा। दा बेवहाय जों बे बेलायाव सिरियास जानांगोन, जों बे बेलायाव गम्भीर जानांगोन, जों सिन्था खालामनांगोन, जों देहेन खालामनांगोन, जों साननोबो नांगोन। बेफोरबायदि ख्रिस्टियानफोरनि सायाव अन्याय जिथु जाथायफोर जागासिनो दङ, अन्याय खालामजादों, धारना खालामजादों, बेफोरनि गेजेरजों मा जानो थांगासिनो दङ जों बेखौ नायनो नांगोन। मा जानो थांगासिनो दङ, बोथोरा बबेथिं बोहैगासिनो दङ, बबे समा बोहैगासिनो दङ, जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ देहेन खालामनांगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेनिखायनो जिसु ख्रीष्ट आरो बिनि सेलाफोरा जेब्ला अलिभ हाजोआव सहैयो, अब्लाना जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरनो, गावनि हिस्सफोरनो बे बाथ्राफोरखौ मोनथिहोदोंमोन जे जिसु ख्रीष्टखौ नाजावग्रा व्यक्तिफोरा जोबनाय मुगा फारसे मा जानो थांगासिनो दङ, मा खालामजागोन, बेफोर बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ रोखायै बुंदोंमोन। जायखौ दिनै जोङो मोनथिना थानाया मोजां, जायखौ जोङो दिनै देहेन खालामनाया मोजां, जायखौ जोङो बुजिनाया मोजां। बे जाहैबाय माथाइनि 23:9 सिरियाव बुंनाय दं। जिसु ख्रीष्टआ ओरैहाय बुंदोंमोन, नोंसोरो हमनानै गथायजागोन, साजाय होजागोन आरो सिथार जागोन। आंनि मुंनि जुनै नोंसोरो हारि मानिजोंनो मुगैजागोन। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ स्पष्ट रोखा खालामाखैने अनजाग्रा प्रियफोर? नाथाय जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ ओरैहाय बुङाखै, आंखौ नाजावनायनि थाखाय नोंसोरो मुकुट मोनगोन, आंखौ नाजावनायनि थाखाय नोंसोर मान सन्मान मोनगोन। समाजजों, हादोरजों, सोरबा सुबुंजों बे बाथ्राखौ बुङाखै।
आंखौ नाजावनायनि थाखाय नोंसोरो धोन दौलत मोनगोन, आंखौ नाजावनायनि थाखाय नोंसोर मान मर्यादा मोनगोन, बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ बुङाखै। नाथाय बिनिसो उल्थायावसो जिसु ख्रीष्टआ बाथ्राखौ बुंदों। बे जाहैबाय नोंसोरो आंखौ नाजावनायनि थाखाय हादोर मानिजों हारि मानिजों मुगै जागोन, नोंसोर आंनि मुङै सिथार जागोन, आंनि मुङै थारना होजागोन, आंखौ नाजावनायखाय होननानै जिसु ख्रीष्टआ बेखौसो बुंदों। दिनै बेनो बे बुहुमाव सोलिगासिनो दङ। बे जिसु ख्रीष्टखौ नाजावग्रा बेक्तिफोरनि सायाव दिनै गोबां थारना फैगासिनो दङ। आरो जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ मानो बुंदोंमोन, माब्ला जागोन बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। ख्रिस्ट'फोरनो बे जाहैबाय जोबनाय मुगा फारसे, जोबनाय बोथोर फारसे बेफोर गोबांनिख्रुइ गोबां जागोन। नाथाय जेब्ला जोङो बाइबेल फरायगोन, बाइबेल फरायनायनिफ्राय लानानै एबा बाइबेल जागायजेननायनिफ्राय लानानै देहेन खालामोब्ला जों नुनो मोनगोन जे जिसु ख्रीष्टखौ नाजावनायनि उनावहायनो एबा जिसु ख्रीष्टखौ नाजावनायाव गोबां रुंसारि सिथार जाबोनाय बाइबेलनिफ्राय जोङो नुनो मोनबोगासिनो दङ। आरो जिसु ख्रीष्टनि अनजानाय, जिसु ख्रीष्टजों सायख'जानाय बेक्तिफोर, सुबुंफोर, जायफोरखौ जोङो जिसु ख्रीष्टनि सेला होननानै बुङो, बै सेलाफोराबो जिसु ख्रीष्टनि गाहाम रादाबखौ फोसावनायनि थाखाय, जिसु ख्रीष्टनि बाथ्राफोरखौ बुंथिंनायनि थाखाय बिसोरोबो सोरबा राजानि आखायाव थैनो गोनां जादों, सोरबाया पाब्लिकनि आखायाव थैनो गोनां जादों, सोरबा अन्थाइ खुबैथारजादों, सोरबा जिसु ख्रीष्ट बायदि उल्थायै क्रुसाव होजादों, आलादा आलादा रोखोमनि सिथार जादों। अनजाग्रा प्रियफोर, जों नुनो मोनदों बेयावखायनो जिसु ख्रीष्टआ रोखायै बुंदों, आंखौ नाजावनायाव नोंस्रा मान सन्मान मोनगोन बे नङा, बेखौ दा बुजि एबा बेखौ दा हास्थाय। नाथाय मा मोनगोन? समाजजों मुगैजागोन, रायजोजों मुगैजागोन, हारिजों मुगैजागोन, आंनि मुङै सिथार जागोन होननानैसो जिसु ख्रीष्टआ स्पष्टयै जोंखौ मोनथिहोखादों। आरो दिनै बे बुहुमाव बेनो जागासिनो दङ। जिहेतु जोङो बेफोरबायदि थारनानि जाथायफोरखौ जों खोनागासिनो दङ, जाथायफोरखौ जों नुगासिनो दङ। दा बेवहाय जों बे बिषयाव गोबां सिरियास जानाया मोजां। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ जोंनो खोन्थानानै दोनखादों जे फैबाय थानाय समफ्राव बेबायदि जागोन होननानै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा एबा जारिमिनखौ बुंना होनो हास्थायदों, गोसोखांहोफिननो हास्थायदों। नोंथांमोना मोनथिगौ, जना लेखा बाइबेलाव मोनसे फिसा लेखा दङ आरो जना नाबिखौ मोनसे स्पेसियेल खामानिनि थाखाय सायख'दोंमोन। बे जाहैबाय निनबे नोगोरनि थाखाय। जि निनबे नोगोरखौ इसोरा फोजोबस्रांनो हास्थायदोंमोन, निनबे नोगोरखौ गासैखौबो संहार खालामजोबनो हास्थायदोंमोन, बेयाव थानाय गासै सुबुंफोरखौ, जिब जुनार गासैखौबो सिथारजोबनो हास्थायदोंमोन एबा थांखि लादोंमोन। जेरैहाय सदम गमराखौ फोजोबस्रांदोंमोन, जेरैहाय नूहनि समाव दैबाना हरनानै बुहुमनि मानसिफोरखौ फोजोबस्रांदोंमोन, थिग बेबायदिनो निनबे नोगोरखौबो फोजोबस्रांनो थाखाय इसोरा थांखि लादोंमोन। नाथाय थांखि लानायनि सिगांनो निनबे नोगोराव जना नाबिखौ थिनहरदोंमोन आरो जना नाबिया बे बाथ्राखौ बुंहैदोंमोन। आरो बिनि उनाव निनबे नोगोरनि मानसिफोरा गोसो सोलायनानै इसोरनि फारसे फैदोंमोन आरो इसोरा गावनि रागाखौ हमथादोंमोन आरो निनबे नोगोरखौ फोजोबस्राङाखिसै। जों बेखौ नुनो मोनदों। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, बे जिसु ख्रीष्टआ फोजोबस्रांनोबो हागौ, बे जिसु ख्रीष्टआ बासायनोबो हागौ। दा प्रियफोर, जि निनबे नोगोरखौ फोजोबस्रांनो होननानै रागा जोंदोंमोन नाथाय अनखांफिनदों, थिग बेबायदिनो दिनै जों ख्रिस्टियानफोरनि सायाव जि थारनाफोरा फैगोन होननानै जिसु ख्रीष्टआ गावनि खुगाजों सेलाफोरखौ मोनथिहोदोंमोन, दिनै जोंखौ मोनथिहोदोंमोन। दिनै गोबां बुहुमनि ख्रिस्टियानफोरा थारैनो थारना मोनगासिनो दङ। नाथाय जोंबो दिनै अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा जि डेनोमिनेसन थाया मानो, साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा मोनसे बिषयाव जों आरज खालामनांगौ। बे आरजआ जाहैबाय जि फैनो गोनां जिथु समयसा दङ, ख्रिस्टियानफोरनि सायाव जिथु थारनाफोर दङ, नाख्रेब जानाय, सैसोनाय, बुख्रेब जानाय, सिथार जानाय, बेफोर गासै जि थारनाफ्रा फैनो गोनां दंबावो, बेफोरनिफ्राय जेन बै जिसु ख्रीष्टआ जोंखौ सेभ खालामो। जेरै जेन निनबे नोगोरखौ इसोरा रैखाथि होदोंमोन, इसोरा बासायफिनदोंमोन। हयथ' जानो हागौ इसोरनि इच्छा बायदिब्ला दिनै जिथु फैनो गोनां थारनाफोर दङ, बे थारनाफोरखौ जिसु ख्रीष्टआ जोंनिफ्राय गोजान खालामगोन। दा बेयावहाय जों बे बिषयाव साबधान जानाया मोजां, बे बिषयाव जों साननाया मोजां, बे बिषयाव जों सांग्रांथि जानानै थानाया मोजां। अनजाग्रा प्रियफोर, नङाब्ला समा फैगासिनो दङ, दिनै समा सोलिगासिनो दङ। ख्रिस्टियानफोरनि सायाव थारना होनाय, ख्रिस्टियानफोरखौ सिथारनाय, ख्रिस्टियानफोरखौ बुथारनाय, ख्रिस्टियानफोरखौ गावथारनाय, ख्रिस्टियानफोर आइजोफोरखौ, ख्रिस्टियान सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामखोमानाय, बेफोर गासै जाथायफोरा जागासिनो दङ। ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ सिथारखोमानाय जागासिनो दङ। प्रियफोर, दा बेवहाय जों सांग्रां जानानै जिसु ख्रीष्टनियाव जोंनि दुखुफोरखौ जों फोरमायनि, जिसु ख्रीष्टनि हास्थायनाय बायदि गासैबो जाफ्लायथों, जों बेखौ जों आरज खालामनि। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला
दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गोसोखांहोफिननो हास्थायदोंमोन जे दिनै बुहुमाव मा जानो थांगासिनो दङ, दिनै बुहुमाव मा सोलिगासिनो दङ आरो जिसु ख्रिस्टनि बुंनाया थारैनो सैथो जाबोगासिनो दङ। जों बेखौ गावनि मेगनजों नुदों। दे अब्ला प्रियफोर, जों सांग्रां जानि, आर'जआव नांथाबनि। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।